हेलो फ्रेंड्स, नोंथांमोन गासैखौबो आंनि चेनेलाव बरायहरबाय। लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदानै बावैसो रिलिज खालामजानाय बड' मिउजिक भिडिअनि आपडेट लाबोलायबाय। लोगोफोर, भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसेनो भिडिअखौबो जोबजासिम नायलांदो। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों SanBLaBw। बे मिउजिक भिडिअआव फाव खालामदों मालिस्खा आनन्द, लोगोसेनो pranjal दैमारी आरो दीप। बे मिउजिक भिडिअनि सिनेमाट'ग्राफियाव दङ पाप्पू डेका, कनसेप्ट डाइरेक्शनाव दङ सिकंदर, एमइआव दङ जन सैकिया, एडिटिंआव दं आसिम शर्मा। बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों, लोगोसेनो टिउन आरो मिउजिकखौ होदों रुपज्योति हाज'वारि, लाइरिक्सखौ होदों खलुंबाई मुसाहारि आरो रुपज्योति हाज'वारि। बे मिउजिक भिडिअनि प्रडाक्शन मेनेजारानो जादों उत्पल कलिता आरो बोलेन। बे मिउजिक भिडिअनि प्रडिउसारानो जादों मनीष सर्गियारि। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअखौ नोंथांमोनहा जदवंgbla एन्टारटेनमेन्ट चेनेलाव नायहैनो हासिगोन आरो फुल भिडिअनि लिंकखौ आंनि भिडिअनि डिस्क्रिप्शनाव होनानै दोनबाय। नोंथांमोना बेनिफ्रायबो नायहैनो हासिगोन। लोगोफोर, बेजों लोगोसे बे मिउजिक भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो। थेंक इउ।